गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ बाक्सा जिल्लानि पाराभुटान सिमना ओनसोल बागानपारायाव साननैनि आबुं हाबाफारिजों सरनिया कछारी माहारनि बा गसाइ फोरबो फालिदों। मैया गेवलां मेलनि जोबथा हाबाफारिया जोबनानै थाङो। सरनिया कछारी माहारनि बा गसाइ फोरबोआव आसामनि केबिनेट मन्थ्रि उरखाव गोरा ब्रह्मजों लोगोसे बिटिआर एसेम्ब्लिनि बुंथिगिरि कातिराम बर'आ बाहागो लाहैयो। बिटिआरनि गेलेमु आरो हारिमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ जौगालु बिथांखि बेखेवदों। मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ मैया पानेसिलि पिस्टिसनि सिङाव थानाय सुबारि गामियाव गोदानै लुफुंजानाय हारिमुवारि स्टेजखौ बेखेवना होदों। हारिमुवारि स्टेज बेखेवनाय हाबाफारियाव ओनसोलनि रायजो राजाफ्रा बाहागो लायो। मख'नो गोनांदि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ हारिमुवारि स्टेजखौ बेखेवनो मोनना गोजोननाय फोरमायो। थांनाय मंगलबारखालि हरखाबै जानाय जाब्रबथायाव जिउ गोमानाय बिटिआरनि चिफ प्रमद बर'नि पिएसअ राजु कलिताखौ मैया रायजोआरि नेमखान्थि जोबथा बिदाय होबाय। बिदायनि जोबथा बुब्लियाव दुखुथिया नखराव प्रमद बर'आ नुजाथि होयो। जिउ गोमानाय नखरनि सोद्रोमाफोरखौ लोगो हमनानै गासैखौबो गोसो हमथाना थानो थाखाय बिथां प्रमद बर'आ खावलायो आरो जिउ गोमानाय सुबुंनि जिउमानि गोजोननि थाखाय आरज गाबो। लोगोसे दुखुथिया नखरनि हेफाजाबनि थाखाय बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ 5 लाख रां होगोन होननानै फोरमायबोयो। लोगोसे गासै नांगौ बायदि हेफाजाबखौ होगोन होननानैबो खोथा होयो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बेरगाव दख'रा एबसु आरो दुलाराय बर' हारिमु आफाद बेरगावनि जथाइ बानजायनायाव बेरगावनि बड'फा गेवलां फोथाराव साननैनि बायदि मेहेरगोनां हाबाफारिजों 10थि रंजालि बैसागो फालिदों। बे रंजालि बैसागो फालिनायाव बर'नि बायदि गाननाय जोमनाय दिन्थिफुंनाय, बैसागो जेवजा मोसानाय, खाम दामनाय, सिफुं सुनाय, गोदान मेथाइ खननाय, बैसागो गेवलां हानजा मोसानाय हाबाफारि लानाय जायो। मख'जायोदि बे हाबाफारियाव गुवाहाटी सारियालि नोंनि नोम्फाया गय बेफारि मेथाइनि रोजाबगिरि कमला स्वर्गियारिया बाहागो लाना ओनसोलनि रायजो राजाफोरनि गोसोखौ बोनो हायो। सिनाय मोनै रज'नाय मैखुन जानानै गाज्रि रोखोमै खिनाय गोबानाय जादों गंसे नखरनि सुबुंफोरा। मख'नो गोनांदि थांनाय हराव सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय फालुकपुं ओनसोलनि सान्थिपुर गामिनि मुरसि कुकुल खाख्लारनि नखरनि साद' सुबुंफोरा सिनाय मोनै मैखुन जानाय गाज्रि रोखोमै खिनाय गोबानाय जादों होननानै फोरमायदों। माखासे सान सिगांबो सराइदेव, शिबसागर, डिब्रुगड़ जिल्लायाव मैखुन जाना गोबां सुबुंफोर थैदों। बे समाव दैज्लांनि गोबां मैखुन रज'यो। बयबो सांग्रां जा, जानला मोनला मैखुन रज'नायखौ जानो नाङा। बे समाव बर' हारिनि थाखाय दुखुनि खौरां। बर' हारिनि सासे बिर जोहोलावजोआ रुंसारि जाबाय। गोबाव सम बर'नि सोमावसारनायाव बारग' एनडिएफबिआरनि सासे गोख्रों केडार जानानै गावखौ बावसोमबोनाय बर' हारिनि सासे जोहोलावजो अनजालि बसुमतारी उर्फे मुं बिअनजिमा बिथांजोआ बे बुहुमनिफ्राय दिनै आनज्रायलांबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय माखासे सम सिगांनिफ्रायनो बिथांजोआ गोब्राब लोमजानाय बेरामाव गोग्लैनानै दंमोन। मैया हरखाबै जिउ गोमाबाय। बिथांजोनि जिउ गोमानाया बर' हारिखौ हाजासे दुखु होलांबाय। बिर जोहोलावजोनि जिउ आत्माया जेरावखि थाया आलो गोजोनै थानो हायो, बेखौ जों बयबो इसोरनाव आरज गाबो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। दरनै रायजोनि सिमानि जेंनाखौ लाना सावरायदों। आसाम आरो अरुणाचल दरनै रायजोनि सिमानि जेंनाखौ लाना मैया गुवाहाटीनि आसाम स्टेट गेस्ट हाउस नाम्बार 1 गैनाथरायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो अरुणाचलनि गिबि मन्थ्रि पेमा खान्डुआ गुवारै सावरायज्लायदों। मख'नो गोनांदि भारतनि गाहाय मन्थ्रि मानगोनां नरेन्द्र मदि, नखर मन्थ्रि मानगोनां अमित शाहनि दिथायाव बे सावरायनाया जादों आरो बे सावरायनाया गाहाम फिथाइ थायगोन होनना दरनै रायजोनि गिबि मन्थ्रिया मिजिं खालामदों। मख'नो गोनांदि बे सावरायनाया दाजाबथाय जादों होनना मिथिनो मोन्दों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासैनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।